खुलुमबाय बिटिआरनिउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायखाबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। साफ्रोमबो 50,000 कल खालामनाया 22 घन्टा समसिम खामानि, सानसु संआ बुंदों। माबोरै एसेबां बयखौबो हेफाजाब होनो हागोन? बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीआ फोरमायदों। कुसुगाव बना ओनसोलाव दाबो उइल्डलाइफ सेंक्सुयेरि जासिगोन। आसाम सरकारनि जोबथा गनायथि मोनब्लानो बेखौ फोसावना होगोन। बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारीआ मैया कभिड-19 नि भेक्सिन लाबाय। कभिड-19 नि बिजिखौ बिथाङा लाबाय। हिन्दी सावथुन मुलुगनि फावखुंग्रि अनुष्का शर्मा आरो भारतनि मुंदांखा क्रिकेट गेलेगिरि बिराट क'हली सानैजों हौवा-हिन्जाव लोगो नांनानै आइएनआर-2 कल कभिड-19 रिलिजनि थाखाय होयो। अन्ध्र प्रदेशनि बिजेपिनि एमएलए मन्थि दल बाहादुर बिथाङा कर'ना जिउसाजों गावनि जिउखौ फोजोबनानै लायो। भारत हादराव 24 घन्टानि गेजेराव गोदानै 4.14 लाख गोदान कर'ना पजिटिभ मोननाय जादों आरो सा 3,915 सुबुङा जिउ गोमाबाय। कर'नाजों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 3 नं माजुलि गामिनि भबिराम दैमारिनि अनसुलि बिसि गाबसुलि दैमारि गोब्राब केन्सार बेमार गोग्लैनानै लोमजानानै दं। बिथांखौ गुवाहाटीआव थानाय बि बौर केन्सार इन्स्टिट्युटआव फाहामथाय लागासिनो। बिथांनि गाबसुलि दैमारिनो ए ग्रुपनि थै गोनांथि जादों। बेनिखायनो बर' रादाबफोरनि गेजेरजों रायजो-राजाफोरनिसिम मदद बिहरदों। मबाइल नम्बरआ जाहैबाय 6003296107। बे नम्बराव नोंथांमोना खौरां लाहरनो हागोन।